लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। बे गोदान भिडिअआनो जाहैबाय ओरैबायदि इन्टारेस्टिं जागोन। नोंथांमोना गोदो गोदायनिफ्रायनो आबै आबौनि समनिफ्रायनो हामा हामा होननाय सोदोबखौ खोनाबोयोमोन। स्पेशेलि माखासे मा होनो जोंनि बर' हारिनि गोजामसिन धोरोम बाथौ धोरोमाव माखासे अजाफोरा बा माखासे धोरोमगुरुफोरा बाथौ धोरोमनि माखासे धोरोमगुरुफोरा बुङोमोन हामा माने दैयाव खिसोमनो हामा, दैयाव हासुसोमनो हामा, दैनि मोदाया अरो, दैयाव हासुयोब्ला दैनि मोदाय अरो, दैयाव खियोबा दैनि मोदाय अरो, माने बायदि मैया बुङोमोन आरो गोदोनि बोराय बुरैफ्रा। बेजों लोगोसे माखासे अजाफोरा दैयाव फुजा होयोमोन। बेजों लोगोसे दैयाव खिसोमोबा दैनि मोदाया अरोनो, लोमजाहोयोनो, साजाहोयोनो, मोदोमाव सिथर बेरहोयोनो, बायदि मैया बाथ्रा बुङोमोन आरो। दिनै आङो चिरां डिस्ट्रिक्ट आरो बाक्सा डिस्ट्रिक्टनि बर्डार ओरै बिजनिजों फैनानै फानबारियाव मोनसे बियो रानि गाथोन होनो, बे रानि गाथोनाव फैदों आङो। फैनानै बिराद मोजां नुदों, साफा नुदों, क्लिन नुदों। नाथाय जोंनि माखासे मा होनो ओरैजाय बिमा दैफ्राव गोबां पिकनिक जानानै बिदिनो प्लास्टिक बिदिनो बायदि मैया गाज्रि लेथ्राफोरखौ दैयाव गारहरनाय आं गोबां नुदों। आरो आङो जायगाबो नायबाय, आं भिडिअबो खेबना लाबोनाय दङ, आं नोंथांमोननि सिगाङाव हगारथ'वाखै। बेजों लोगोसे जोंनि बड'लेण्डआव गोबां दैयाव गारहरनाय हुदाफोर दङ आरोना माखासेया। ओमफ्राय माखासेया दैयाव गारहरा, दैयाव मोदाय अरो बायदिसिना होननानै। नाथाय दैयाव मोदाय अरा। एक्सुवेलि बे हामा होननानै बुंनाया दैनि मोदाय अरो होननाया आंनि बायदिब्ला आङो मोनसे स्टाडि खालामनानै मोनदों। माने बेवहाय जुदि दैयाव बिनि आफाङाव जों दै खर'आव बा दैयाव जोंनि जाखोन्दा बुस्थुखौ दैयाव गारहरोबा, दैयाव खिसोम हासुसोम खालामोबा, दैयाव मा होनो लेथ्रा बुस्थुखौ गारहरोब्ला बिनि आफाङाव गोबाङा बे दैयाव दुगैयो, गोबाङा बे दैखौ लोङो। माने जोंनि नांगौ जानाय मानसिफोरा बा सुबुं माहारिया बे दैखौनो बाहायोखाय माने जोंनि बे दैयाव खिसोमनो हामा, हासुजोबनो हामा, गाज्रि बुस्थुखौ गारनो हामा, माने माखासे पलिउसन फैयो। बेजोंनो मा होनो वाटार पलिउसन, दै मा होनो वाटार फ्लाड, बिदिनो माने दै लोमनाय, बेफोरबायदि दैबाना जानायफ्रा बैफोरबायदि माने प्लास्टिक दाखोर दाला गारहरनायनिफ्रायबो दैबाना जायो। बेजों लोगोसे आफाङाव गोबां दुगैयो, गोबां बे दैखौनो सोरबाया लोङो, गैजा रोङिफोरा माखासे दुखिया दङ जोंनि हादराव, बेफोरो लोङो। बैफोरनि थाखायसो आंनिबा जानो हागौ गोदोनि बोराय बुरि मानसिफोरा बुङोमोन दैयाव खिसोमनो हामा, हासुसोमनो हामा। बे हामा सोदोबा बेसो जानो हागौ आरो। बै गोदो गोदायनि आबै आबौमोना सानखांनानै हयै बा माखासे बाथौ हारिनि धर्मगुरुफोरा बेखौ सानखांनानै दैयाव हासुनो हामा, खिसोमनो हामा होननाय सोदोबा बेसो जानो हागौ होननानै आं दिनै स्टाडि खालामना मोनदों। नोंथांमोना मा सानो, नोंथांमोना नंगौना नङा बेखौ मोजाङै स्टाडि खालाम। आंनिब्ला बेसो जानो हागौ। हामा होननानैल' बुङो, नाथाय मानो हामा होननानै बुङोब्ला माखासे बोराय बुरिफोरा दैयाव मा होनो खिसोमोबा हासुसोमोबा मोदाय अरो होनना बुङोमोन आरो। बेफोरबायदि नङा रायजोफोर, बेफोरबायदि नङा बे बुस्थुआ। माने बेवहाय खिसोमोबा हासुसोमोबा माने बेवहाय लेथ्रा जायो दैया, बिनि थाखायसो खालामदों। आं दिनैनि भिडिअआ बेखिनियानो नोंथांमोननि सिगाङाव बुंबाय। नोंथांमोना दैखौ जेब्लाबो जोथोन ला, आरो दैमा गाथोनफोराव बिदिनो हासुसोम खिसोम आरो माबा माबि गारनायखौ नोंथांमोना माबा खालामबानो जाबाय आरो, एसे सेफ खालामबानो जाबाय। दैखौ जेब्लाबो गोग्गो लाखिनांगौ, आरो जोंनि बड'लेण्डनि इनभाइरनमेन्टखौ, जोंनि बड'लेण्डनि आबहावाखौ जों साखोन सिखोन लाखिनाया जों गासैनिबो हाबा। आं बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। खुलुमबाय।